गलाघाट जिल्लानि थेलिसाल सिसुफानि गामिनि कमलेश्वर बर'आ 77 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि कमलेश्वर बर'आ गलाघाट जिल्लायाव बर'फोरनि गेजेरावनो गिबियै सरकारि साख्रि मोनजेनदोंमोन। बिथां कमलेश्वर बर'आ मैया मोनानि 8:30 रिंगायाव रुंसारि जायो। रायखांनो गोनांदि गलाघाट जिल्लानि गेजेरावनो बिथां कमलेश्वर बर'आ गिबिसिनै असमिया बिजोंनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन आरो 2003 मायथाइनि 31 मेआव साख्रिनिफ्राय आजिरा मोनदों। रुंसारि कमलेश्वर बर'आ सा 6 फिसाज्ला आरो फिसाजोफोरखौ फेदेरनानै गावनि फिसाफोरखौ सान्थ्रि आरो फोरोंगिरियाव थिसननानै गावनि आथिं गसंहोनो हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायखौ नखरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। गिबियावनो आङो पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वर आफा इसोरनि खाथियाव दिनै रुंसारि जालांनाय कमलेश्वर बर'नि नखराव फैनानै रादाबगिरि सासे लोगो मोननायलाय आं बिथांनो बे रुंसारि जालांनाय कमलेश्वर बर' सारनि फंनैसो बिथांनि मावफारि बिथांनो बुंनो होननानै आं गसंथिदों। बिथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा। जोंनि बर'फ्राथ' बै समाव बेबादिनो फरायनायावबो खममोन नालाय जायगाफ्राव बर' गोरों गोराफ्रा एसे खममोन नालाय सिसुपानि ओनसोलाव बिथाङा गोदोनि नलबारि जिल्लानि मुसलपुर होननाय एरियानि नारायणपुराव बिथाङा जोनोम मोनदोंमोननो। आं बेखौ मिथिनो मोनदों। आरो बेनिफ्राय बिथाङा मेट्रिक पास जानानै उनाव लखिमपुराव थांनानै पस्ट मास्टार मावहैदोंमोननो। बे समाव दरमाहा खमलाय नैबे सिसुपानि ओनसोलाव थानाय गोरों गोराफ्रा बे ओनसोलाव फोरोंगिरि गैयैलाय बिथांखौ लिंनानै लाबोनानै थेलिसाल होननाय जायगायाव बिथांनो जायगा होफैदोंमोन। आरो बेनिफ्राय बेनि साखाथियाव थानाय खालायगाव होननाय गुदि फरायसालियाव बिथाङा गिबियै फोरोंगिरि हिसाबै बेसरकारि फोरोंगिरि हिसाबै मावदोंमोन। बियो आथिखालाव 1974 सननि सेप्तेम्बर दानाव सरकारि जादों। बेवहाय बिथाङा बेबादिनो मावदोंमोन। आरो बेनि उनाव बिथाङा पानबारि गलकपुर सरकारि गुदि फरायसालियाव ट्रेन्सफार जादोंमोन। आरो बेनिफ्राय फैनानै दिनेशपुर होननाय गुदि फरायसालियाव बिथाङा फोरोंगिरि हिसाबै मावदोंमोन। बिथाङा बर'नि गेजेराव गलाघाट जिल्लानि गिबि सरकारि फोरोंगिरि। औ, बिथाङा गिबि गुदि फरायसालिनि बर'फोरनि भितराव गिबि फोरोंगिरिमोन आरोखि। आङो मिथिनाय बादिब्ला आरो लोगो मोननानै बिथांनि जिबिलाक मावनाय हाबाफारि बेवहाय थारैनो आंबो बिथांजों फ्राय थाफायोमोन। आंबो गुदि फरायसालिनि फोरोंगिरिमोन। जोङो फ्राय जिखुनु खामानियावनो बे ओनसोलनि आग भाग लायोमोन। आरो बिथाङा ओरैबादि सासे मानसिमोन, बिथांनि राव, बिथांनि आसार बेबहार आरो बेनिफ्राय मानसिफोरखौ गोरोबहोनायनि जनै जिबिलाक बिथांनि सोलो जोबोर मोजांमोन आरो बाख्नायथाव बाथ्रामोन। आरो बिथाङा सानफ्रामबो जिखुनु मानसिखौ लोगो मोनबानो न'खरनि समस्याखौ सोङोमोन। आरो न'खराव गथ' गथाया फरायगोन ना फराया बे खोथानि फारसे नोजोर होनानै गावनि गथ'फोरखौ फोरोंनो जनै थिनोमोन आरोखि। बिथाङा बेनो आसलते मानसियाबो एसे दुलुर दालाद गिलिरमोन आरोखि। गोजौआथ' गोजौमोन, अब्लाबो मा खालामनो बिथाङा बै समावथ' आरो जोंनि बर'फ्रा बाहादो मा दङ। साइकेलबो बिथाङा बे समाव जोंनाव बर'फोरनाव साइकेल गंसे बायब्लानो नायनो फैयो, रेडिअ' गंसे बायब्लानो नायनो फैयो। सिसुपानियाथ' गोदान जायगामोन नालाय बिथाङा बै सेंग्रा समनिफ्राय साइकेलखौ रोङामोन। आरो बे समावबो बिथाङा साइकेलखौ सालायनो रोङामोन आरोखि।
अब्लाबो बिथाङा गावनि आथिंजों थाबायनानैनो जोंनि ओनसोलाव थारमाने गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नागा पाहारनि साखाथियाव थानाय बर'फोरनि गेजेराव माने गामि गामि बेरायै बेरायै बयबो समाजखौ मोजाङै आबुङै दानांगौ गथ' गथायखौ मोजाङै फोरोंनांगौ होननानै बेबादिनो मिथिं माथां खालामनानै बेहाय थानाय लिडारफोरजों ज' जानानै माने लामा दिन्थियोमोन आरोखि आं आसा फारिदों बिथाङा थांनानै थानाय समाव साथाम फिसाला साथाम नामा साब्रै फिसाला दंमोन दा बेनि गेजेराव दुखुनि बाथ्रा जोंनि बर'नि खोथाफोरखौथ' आरो जों गावजों गाव मा सावरायनो अलखद समाव सासे गथ'आ जिउ गोमानांदों दा साथाम दङ बेनि गेजेराव गथ' हौवासा गेदेरा जेला मावो फिसाजो गेजेरा सासे आर्मिमोन बेबो रिटायार जाबाय आरो बेनिफ्राय उन्दैया दा खेथि बाथि मावनानै मोजाङै सोलियो बिथांमोनाबो गासैबो जुलि जाजोब्बाय गथ' गथाय दंजोबो आरो फिसाजो साथाम दंमोन बेनि गेजेराव गासैबो बिसोरबो हाबा जाजोब्बाय जोबोद बेनो मोनसे बाख्नायथाव बाथ्रा बेनो बिथांनि सासे दाबो हाबा जायाखै बे गेजेरा बे गथ'आ दा बेसरकारि इंलिस मिडियाम हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि हिसाबै मावनानै दङ आरो दा बेखौनो जोङो बिथांनि जिउआव थांनानै थानाय समाव जि मोनसे हाइ स्कुल बा एम इ स्कुल गायसनलांदोंमोन बेवहाय फरायनानैनो सासे गथ'आ हिनजावसाया आरोखि बेवहाय मास्टर हिसाबै मावनानै दं बे जोबोद जोंनि जनै मोनसे आदर्श होननानै बुंजायो हारिनि जनै मोनसे आदर्श होननानै बुंजायो दा जायखिजाया मानो आं बेखौनो दुखु फोरमायो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय जायखारलांनायनि उनाव जोंहा समाजाव मोनसे गिदिर खहा जादों जाहाथे पुर्न प्रब्रह्म आफा इसोरनि अननायाव बिथांनि जिउसाया मोजाङै मोजां जायगा मोनहैयो आं एसेखौनो आसा फारिनानै आंनि बिथांनि जिउ खौरांखौ बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।